खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे बिग ब्रेकिं लानानै फैदों। बिटिसिनि बिसायख'थिया दान मोननैनि गेजेरावनो जानो थांगासिनो। बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे राजखान्थिनि रादाब लानानै फैदों। 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो बिटिसिआव ब्रैथि खेबनि थाखाय बिसायख'थि जानो थांगासिनो। नोंथांमोना मोनथिखागौ जे बिटिसिआव गासै मोन 40था बियाब दं। बे मोन 40था बियाबाव गावबा गावनि बियाबनि बिजाथिखौ देरहाहोनायनि सिमां लानानै नारा नाथा जुजिलायनाया सोलिगासिनो। बांसिनै बिटिसि बिसायख'थिनि मोन 40 बियाबावनो इउपिपिएल, बिपिएफ आरो बिजेपिनि नारा नाथा जुजिलायनाया जागोन। गावबा गावनि दोलोआ गावबा गावनि बियाबनि बिजाथिखौ देरहासार खालामनानै बांसिनै मासि लानानै सरकार दानायनि दाजाबलाय दानख'लाय सानखान्थि खालामनाया सोलिगासिनो। थिग बे समावनो दिनैनि सानाव बिपिएफ दोलोआ 40था बियाबनि गेजेराव मोन 22 बियाबाव बिजाथिनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबाय। बे बिजाथिनि मुं फारिलाइखौ जों मोननो हादों बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि अफिसियेल फेसबुक पेजनिफ्राय। 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिपिएफनि सा 40 बिजाथिफोरनि गेजेराव सा 22 बिजाथिफोर आरो बियाबनि मुं फारिलाइखौ नोंथांमोननि सिगाङाव होनो थाखाय जों आखायाव लादों। 1 नं पर्बतजरा मुनमुन ब्रह्म, 2 नं गुमा बियाबाव मोहम्मद आन्ताज आली, 3 नं श्रीरामपुर बियाबाव मक्लेश्वर रहमान, 4 नं जमदुवाराव उइलियाम नार्जारी, 5 नं सराइबिल बियाबाव मृत्युंजय नार्जारी, 6 नं कुसुगाव बियाबाव रबिराम नार्जारी, 8 नं दतमा बियाबाव प्रकाश बसुमतारी, 10 नं देबरगाव बियाबाव हाग्रामा महिलारी, 11 नं बावखुंग्रि बियाबाव धनेश्वर गयारी, 12 नं सालाकाटी बियाबाव देरहासार बसुमतारी, 13 नं चिरां सुकुर सिंह मुसाहारी, 15 नं काजलगाव बियाबाव पानिराम ब्रह्म, 16 नं निसिमा बियाबाव जेम्स बसुमतारी, 17 नं सबाइजार बियाबाव धीरज बरगयारी, 17 नं सबाइजार बियाबाव धीरज बरगयारी, 20 नं मथानगुरि बियाबाव बेगम आख्तारा आहमेद, 23 नं दिहेरा बियाबाव आक्सतुस सिग्गा, 26 नं दारांगाजुलि बियाबाव इमानुएल मुसाहारी, 29 नं सुक्लाय सेरफां बियाबाव गणेश कसारी, 30 नं गरायसर महेश्वर बसुमतारी, 31 नं खैराबारि बियाबाव लोमस्राव दैमारी, 37 नं धोनस्री बियाबाव फ्रेस मुसाहारी, 38 नं भैरबकुंड बियाबाव रिहन दैमारी। नोंथांमोननि सिगाङाव जोङो बेखिनि मुं फारिलाइ केन्डिडेटनि मुं फारिलाइ आरो लोगोसेनो बियाबनि मुंजों जोङो फारि फारि फोरमायथिनानै होबाय। दिनै बिटिसिनि जे बिसायख'थि बे बिसायख'थिया बावैसो साननि उनावनो जानो थांगासिनो दङ। बेवहाय दिनैनि सानाव बिपिएफनि जे बिपिएफ दोलोआ बिजाथिफोरनि 21था बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ बिथांमोना फोसावनानै होबाय आरो बे फोसावनायखौ जों मोननो हादों बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनि अफिसियेल पेजनिफ्राय।